माने चेनेला डिलिट जाबाय दे ओमफ्राय रिकभार खालामनो हांला गोबां दा जास्ट दसेल' जादों बे डिलिट जानाय आरोना चेनेल Hey guys, welcome back to my YouTube channel. About somni unaw dini ja khawlabla nuja finle bende. Talukfar dayo thanggasina आङो Rowtaयाव ओमफ्राय दायो आं दोङो उदालगुरि टाउननि मोनसे नार्सारियाव आरोना मोनसे बिफां लाना फैदों आङो तो दायो आं थांगासिनो लोगोफोर Rowtaयाव हा तो बिनि सिगाङावनो मोनसे गोबाङानो दासान्दि मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा जोंनि एक्सट्रा इउटुबार ब्रादारनि चेनेला दानलांबाय तो बे रिकभारि जानायनि जेबो चान्स गैला आरोना तो जोबोद दुखु नांदों मानोना आंगो सासे लोगोनि बिदि चेनेलानो डिसेबल जालांदोंबा आरो बेबो सासे बर'नि बहुत गिदिर नङा होमबा बयजोंबो सिनायजानाय सासे इउटुबार आरोना तो बिदि जाबा जोबोर बोरैबा नाङो आरोना तो लोगोफोर बाय दा वे दायो आं थांगासिनो Rowta ITI आव ओमफ्राय जोंनि एक्सट्रा इउटुबार ब्रादारनि चेनेला मा प्रब्लेमनि थाखाय बिदि जालांखो तो बिनि सोमोन्दै आं एक्सप्लेइन भिडिअनि गेजेराव एसे बुंसै आरोना तो नै दायो आं दंफायो नै तुब्लिका नार्सारियाव तो लोगोफोर जाय नोंथांमोना ITI लानो सानदों एबा ITI नि सोमोन्दै गोथौयै गासैखौबो मोन्थिनो लुगैदों तो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नायनांगौ जाबाय आरोना बे भिडिअ गासैबो टटेलि आं देखायजोबदों ITI मा बिभाग दङ बोरै साख्रि मोनगोन बेसेबां फैसा थांगोन बेसेबां खरस थांगोन एडमिसना बेसेबां बोरै मा लोगोफोर गासैखौबो देखायलांगासिनो तो नायबाय थाबानो जाबाय अनगायैबो जोंनि एक्सट्रा इउटुबार ब्रादारनि चेनेला मा जाहोननि थाखाय डिसेबल जामारदों तो बिनि मेन पइन्टखौ आङो लोगोफोर बुंनो हागोन दे तो नोंथांमोना गासैबो नायलांबाय थाबानो जाबाय तो बाय दा वे दायो जों थांगासिनो बहा नै जोंनिया खांख्राइ जाग्राया हामबायना माबाया बुस्थुआ कमप्लिट माय बुदोंमोन ना बेथ' बुंनाया गैला कलगेट दा मुहाया नोङो हामबाय तो प्रायनो मिथिखाबाय जोंनिया ब्रादारा आसोलाव मेन पइन्टआव खांख्राइ जादोंमोन बेखौनो एसे बुंदो आरोना नालाय जे पाल्टुखा दासो गारिनिफ्राय गलांबाय आरोना नै सिट कभार बेखौनो लायबावबायसो बियो न'आव लांसै गोदानसो खोब ना खारदों जेनेबा आरो कारनिसोना बियो कार गैयाब्ला बेखौ बाय दा वे जास्ट फर फान तो दायो जों थांगासिनो Rowta हा तो मा जाया दिनै ब्लगआव देखायलांगासिनो तो नायलांबाय थाबानो जाबाय बहुत इनफरमेटिभ भिडिअ जागोन बियो लोगोफोर नै दायो जों सफैबाय ITI आव Rowta ITI नायनानै लाबानो जाबाय नैबे आरोना Rowta ITI आ अफिसाव नैबे जालै याफोराव दिस इज द अफिस आं नै Rowta ITI खौ फारि देखायलांगासिनो आरोना तो निजा दोङो जोंनि आदा सुपारिटेन्डेन्ट नै जोंनि Rowta ITI नि हेलो एवरीवन मोजां थांबाय आरोना आदायाबो गोदोनि इउटुबार बहुत सिगांनिनो दायो द्रप दोनथ'बाय होनदो उपाय गैया दा नै कंग्रेचुलेसन आरोना सुपारिटेन्डेन्ट जानायनि सुपारिटेन्डेन्ट ना मा होनो सुपारिटेन्डेन्ट जाथारालै खुगाफ्रानो तो नैबे जाबाय नै Rowta ITI दिनैसो फार्स्ट टाइम फैदो आरोना बहुत निट एन्ड क्लिन तो निफोर क्लासरूम ना अच्छा निबे जाबाय अफिस अच्छा तो दायो जों वर्कशपफोरखौ नायनो थांगासिनो ओमफ्राय मा डिपार्टमेन्ट दङ गासैबो देखायलांगासिनो ओमफ्राय पुरा सलार पेनेल पुरा इनस्टल आरो गोजौआव ना अच्छा थिगावनो ने नै लोगोफोर नाय सिङावनो सलार होजोबदो आरोना तो कारेन्ट माने अट'मबाइल डिपार्टमेन्ट अच्छा MMD होननाय बिनो आरोना लोगोफोर नै फार्स्ट टाइम आं नै नुबाय आरोना बेखौ जों ट्राकनि इन्जिन लोगोफोर हाय नै 6 सिलिन्डार इन्जिन नायना नै नोंथांमोनाबो फार्स्ट टाइम नुदो जानांगौ तो बेखौ आदा बेयाव मा खालामो जेनेबा अच्छा नैबे जाबाय पिस्टन गासै 6 सिलिन्डार नै 1 2 3 4 5 6 अच्छा नुवा बेफोर जाबाय गियारनि सेन जास्ट देखायनायनि थाखायसो बेफोरो कारेन्टजों देखायनानै औ खिन्थु इन्जिन स्टार्ट जाबानिफ्राय जागोन माबाया नैबे पिस्टना होमबासो गारिया पावार जागोन आरोना नेन'नि इन्जिना दिन्थिनो मिथिबाय नै 38 PS ल' नेन'नि इन्जिन बाइक दोनो हाया बाइक डिप 390 फोरदोनो हमोन आरोना नै 38 PS नेन'नि इन्जिन नाय नियाव प्रेक्टिकेल खामानि सोलिगासिनो आरोना स्टुडेन्टसफोरा बोरै कारफोरखौ बोरै बानायनांगौ बिनि सोमोन्दै नै फंबाय एसे बुंना होदो बोरै खालामगासिनो दायो मा खालामगासिनो जोङो दायो स्टारिं सिस्टेम अभारअलिं खालामगासिनो अच्छा प्रेक्टिकेल खालामदों ना अच्छा दानियाव बेबायदिनो प्रेक्टिकेल बेयाव फोरोंनाय जायो आरोना बिसोर 1 इयारनि गभर्नमेन्ट स्पन्सर जोंनि अइल इन्डिया स्पन्सर खालामो अट'मोटिभ सार्भिस टेकनिशियान बेनि नामा 9 मान्थनि ट्रेनिं जायो आरो बेयो 9 मान्थनि उनाव जों बिसोर कर्स जोबनाय लोगो कमप्लिटलि प्लेसमेन्ट रेडि जाजोबो प्लेसमेन्टनि थाखाय पुरा माबा जाखाबाय आरो ना अस्ट्रेलियान भारत बेंच बिसोरनि पुरा प्लेसमेन्ट जब मोनथारगोन आरो ना जास्ट 9 मान्थ ट्रेनिं खालामनांगौ आरो प्लेसमेन्टआव थांनांगौ अच्छा तो बहुत मोजांनि बाथ्रा आरोना बिदिबा गोबां मोनसे फान फेक्ट दै तो
माने मानसिफोरा आईटी लादोबा माने कारेन्ट दांनो हायो होनना बुङो दै बिखौ माने बोरै माने बिखौसो माने आइडियाया फैगोन आरो आइडिया फैयोना जेब्ला क्लास फोजोबगोन माने बेफोरनि टेकनिकफोरखौ जों सब फोरोंजोबनो हागोन आच्छा बे कारेन्टजों दांनो हागोन गावनि गुदियाव बे बिनो टेस्टार जोङो थ' बे मोनसे बेखौ माने गोबाङानो माने बुंबाय थायो आईटी लाबा बेखौ बुङो आरो ना थ' नोंथांमोनाबो सोरबाफोर इन्टारेस्टेडबा कारेन्ट दांनो थ' एडमिसन लाफैबानो जाबाय जोंनियाव आच्छा होमबाबो कारेन्ट सर्ट जायाना तो बे जाबाय गर्ल्स हस्टेल तो गर्ल्सफोराबो एडमिसन लाफैनो हागोन आरो ना तो हस्टेलनि बेबस्था दंखायो आरो ना तो बेसेबां आदा 96 केपासिटि दं आरो ना तो फैना बहुत मोजां नांदो आरो दै ओमफ्राय निफोर मा निफोरा न'फोरा क्लासरुम ना क्लासरुम दङ केन्टिन आरो बयस हस्टेल दङ ओइ बयस हस्टेल बे बयसफोरनिया बेसेबां केपासिटि दङ बयसफोरनिया 76 ना माने 76 आरो ना तो नै गर्ल्सफोरनिया बहुत मोजां माने गर्ल्सफोरनिया माने मेनलि जोंनाव 3 मान्थनि गभर्नमेन्ट स्पन्सर कोर्स दङ सिलाइ मेसिननिया सुइं मेसिन अपारेटर तो बेयो माने रेसिडेन्सियेल मोनसे ट्रेनिं बेयो माने थाफाखाना बाहेरनिफ्राय थांलाय फैलाय खालामनो हाया आरो जेसेबांखिनि सिख्लाफोर ट्रेनिं लायो बिसोर माने थाजोबनो गोनां जाया आङो माने आदानिफ्राय मोनथिनो लुबैयो दे माने एडमिसननि सोमोन्दै प्राइस माने बेसेबां कर्सफोरा मा दङ बिभागफोरा बेफोरनि सोमोन्दै एसे बुंना होदो बोरिया डिटेल्सनो मेनलि जोंथ' 2 इयार्सनि एनसिबिटि आइटिआइ माने आइटिआइनि सार्टिफिकेटआ मोननै जायो दा माखासे मानसिफोरा जोंनियाव बेयाव माखौ कनफिउज जायो इनस्टिट्युटआ गभर्नमेन्ट ना प्राइभेट ना दा इनस्टिट्युटआ जोंनिया प्राइभेट खिन्थु जोंनि सार्टिफिकेटआ एनसिबिटि आइटिआइआव मोननै सार्टिफिकेट थायो गभर्नमेन्ट आइटिआइआव मोनसे एससिबिटि स्टेट लेभेलनि मोनसे नेशनेल लेभेलनि एनसिबिटि दा जोंनिया इनस्टिट्युटआ प्राइभेटबाबो जों जा सार्टिफिकेट होयो बे एनसिबिटि गभर्नमेन्ट जायो गभर्नमेन्ट एनसिबिटि आइटिआइआव जा मोनथाम ट्रेड दङ मोनसे इलेक्ट्रिशियान 2 इयार्सनि कारेन्टनि नोंसोर मिथिखागौ इलेक्ट्रिशियान ना होनबा लोगोसे 2 इयार्सनि एमएमबि एनसिबिटि एमएमबि मिन्स मेकानिक मटर भेहिकल ट्राकनियाव खोन्थायो आरो ना आरो बेजों लोगोसे फिटारा बोसोरनै स' आइटिआइआव माने मोनथाम ट्रेड दङ इलेक्ट्रिशियान फिटार आरो एमएमबि दा मोनथामबो माने 2 इयार्सनि एनसिबिटि कोर्स जायो स' बिनि क्राइटेरिया जास्ट जों मेट्रिक पास जानांगौ खिन्थु दायो अनलाइन प्रसेसआव जायो एडमिसनफोरा दा जा जोंथ' अनलाइन प्रसेसमोन देग्लाय बे 2022 नि जा एग्जाममोन बेयो दिनै माबा सेलेक्ट जागासिनो माने सेन्टार सेलेक्ट खालामनायनि बे जागासिनो माने अनलाइन एप्लाइ खालामनाया जोब्बाय आइटिआइ एडमिसननिया दा आइटिआइआव आरो जुदि गोदानै नोंसोर जुदि भिडिअखौ नायना एडमिसन लानो सानदोंबा देग्लाय दिन जोब्बाय माने डेटआ थांबाय देग्लाय गैथ'ला नेक्स्ट इयारनि थाखाय ट्राइ खालामनो हागोन बे 2 इयार्सनि आइटिआइआव जों मिनिमाम फिस मोनसे जों माबा खालामो सेमिस्टार बेसिसाव लायो जों सिगाङाव 6 मायाव 20,000 6 मायाव 20,000 बेबायदि टाइपनि पेकेज जों राननो हादों माने 1 इयाराव 40,000 जायो फिसा 2 इयार्सआव 80,000 स' 80,000 आवनो कमप्लिट माने 2 इयार्सनि एनसिबिटि कर्सआ कमप्लिट जायो आरो लोगोसे बेयावनो आइडि कार्ड जानो हागौ बा इउनिफर्म जानो हागौ बे एडमिसन फिसावनो गासिबो इनक्लुड माने बा स्पर्ट्स फिस माबा फर्म साबमिसन एग्जाम फिस नायनाय आरो बेबायदि जेबो एक्सट्रा फिस गैदेरा आरो कमप्लिटलि पेकेज सिस्टेमाव बानायना होदों 80,000 2 इयार्सआव पार सेमिस्टार 2020 हाय बेजों लोगोसे जों B.voc दा एडमिसन होगासिनो B.voc सोमोन्दै आं भिडिअ बानायबाय थादों नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ जुदि नायो रिजय दैमारि आंनि चेनेलावबो आं B.voc एडमिसननि सोमोन्दै आं आपडेट होबाय थादोंमोन B.voc जाबाय बेयो जोंनिया बेचेलर डिग्री इन भकेशनेल बे 3 इयार्सनि भकेशनेल डिग्री जायो बियो जेरै जों मोननै डिपार्टमेन्ट दङ जोंनिया अट'मबाइल टेक्न'लजि आरो इलेक्ट्रिकेल सिस्टेम मेन्टेनेन्स बेबो अफलाइन एडमिसन एनि टाइम नोंथांमोना अफिसाव फैबानो डाइरेक्ट अफलाइन एडमिसन खालामनो हागोन बेनि फिसा 15,000 पार सेमिस्टार बे सेमिस्टार बेसाव जायो स' 1 लाख जायो 3 बोसोराव माने 90,000 जायो आरो 3 इयार्सआव माने 6टा सेमिस्टार जायो रेगुलार जोंनि जिथु BA BSc फोरनि कर्स बेबायदिनो माने सेमिस्टार मोनसेयाव माने 15,000 जों चार्ज खालामो 15,000 मात्र तो ट्रेडा मोननै दङ अट'मबाइल टेक्न'लजि आरो इलेक्ट्रिकेल सिस्टेम मेन्टेनेन्स क्राइटेरिया एकदम सिम्पल जेबो गैया जास्ट 12 पास जानांगौ दा बेखौ खालामबोला जुदि B.voc खालामबा मोनसे मोजां बेनिफिट मा जायो मेनलि बे जोंनि आइटिआइ निख्रुइ एसे गोजौ लेभेलनि जाखायो जिहेतु डिग्री नालाय स' टेक्निकेल जबफोराव जों गासै डिपार्टमेन्टआवबो गभर्नमेन्टआवनो जा प्राइभेटआवनो जा जों एसेबाबो आइटिआइ लेभेलनिख्रुइ जोंनि जबा गिदिरसिन जाखागोन गोजौसिन लेभेलनि बेजों लोगोसे जों मा टेक्निकेलनि बादै नन टेक्निकेल जबफोरखौबो जों एप्लाइ खालामनो हायो माने ग्रेजुवेट लेभेलनि नन टेक्निकेल जब APSc UPSc ग्रेजुवेट लेभेलनि बेंकनि जब जानो हागौ स' जों टेक्निकेलजों लोगोसे नन टेक्निकेल जबफोरखौ माने एप्लाइ खालामनो हायो आरो स' बहुत मोजां चान्स थायो B.voc खालामबोला दा माने गोबां हायार सेकेन्डारि स्कुलफोराव भकेशनेलखौ एज इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै एड खालामगासिनो आरो ना दा गोबां माने भकेशनेल टिचारनि पस्टफोराव ओंखारगासिनो हायार सेकेन्डारि स्कुलफोराव स' बेयाव B.voc फिट जायो आरो बे जों प्लेसमेन्टआ जोंनिफ्रायनो जों जेसेबां हायो जों माबा खालामखायो बेयावनो जोंनियाव केम्पास इन्टारभिउ जायो गोबां कम्पानिफोर फैयो केम्पास इन्टारभिउ लायो स' प्लेसमेन्टनि थाखाय जेबो उसुबिदा गैया माने स्टुडेन्टफोरा जों होनाय प्लेसमेन्टखौ लाबावासो गावसोरानो माने कर्स जोबनाय लोगो लोगोनो बहुत मोजां मोजां जब मोनखायो माने बहुत मोजां मोजां जब मोनखायो थ' बेखिनियानोसै आदाया मोजाङै बुजायजोबना होबाय आरो ना आं कन्टेक्ट नाम्बारखौ आं स्क्रिनाव शेयार होनोसै थ' नोंथांमोना जाय इन्टारेस्टेड आदाखौ कन्टेक्ट खालामनानै फुल डिटेल्स आरो बेनिख्रुइ साबसिन लाबानो जाबाय आरो ना कल खालामबानो जाबाय एनि टाइम आंनिया रेडि नम्बरखौ आं शेयार खालामनो हागोन अगलेफोर नै दायो आं न'आव सफैलायबाय ओमफ्राय नै जोंहा माने मोनानि माने बाथौआव माने
आलारि बाथि फोजोंनायदो आरो ना गोसोनि हान्थिनि थाखाय आरो ना थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङै बुजिजोब्बाय नङा होमबा जोंनि आदाया मोजाङै बुजायजोबना होबाय माने ITI फरायनाय मा जानो हागौ थ' ITI मा बिभाग दङ थ' नोंथांमोना माने इन्टारेस्टेड बा थांनानै एडमिसन लायोबानो जाबाय आं माबाखौ माने मबाइल नाम्बारखौ स्क्रिनाव होखाबाय आरो ना दुखु नांथावना बाथ्रायानो जाहैबाय माने जोंनिया बयजोंबो सिनायजानाय माने बर' इउटुबार जोंनि एक्सट्रा इउटुबार खोमदोन ब्रादारनि चेनेला माने डिसेबल जाबाय दा बयसो बिथाङा माने गावनि चेनेलावबो माने बिनि मेन रिजनखौ माने बुंबाय आरो ना थ' मेन बाथ्रायानो बेनो आरो ना माने बिथाङा माने गुबुननि चेनेल माने हेक जानायखौ रिकभार खालामनो थाखाय गावनि माने चेनेलजोंनो माने फर्मखौ फिलआप खालामदोंमोन गावनि चेनेलनि इमेलजोंनो माने बिनि गुबुन माने इमेला माने फर्म माने फिलआप खालामनो हागोन आरो ना थ' बे जाहोननि थाखायनो माने फर्म फिलआप खालामनायनि जाहोनाव माने बिनि चेनेला माने इउटुबनि रिभिउआव फैबाय माने इउटुब कम्पानिया बिनि चेनेलखौ नायबाय थ' बिनि चेनेलाव माबा मोनसे गोरोन्थि मोनबाय जों इउटुबा माने ब्रादारा बहुत स्पन्सार होयोमोन आरो ना स्पन्सारफोरखौ एसे एनलै माने उपाय गैया लोगोफोर जों माने इउटुबथ' इनकाम जाखाया नङा होमबा बहुत खम इनकाम जायो जों माने स्पन्सारनि थाखाय जों माने स्पन्सार लानो गोनां जाथारा आरो ना जों सोलिनो थाखाय जों बाइक दोङो बाइक फाइनेन्स मारिनाय माने बे लोगोफोर रुम भारा फरायनाय एडमिसन फर्म फिलआप बेफोरनि थाखाय जों माने लोगोफोर स्पन्सारफोर लाथार गोनां जायो आरो ना थ' बेनिखाय गाज्रि मोना होनना बुंखायो आङो थ' नोंथां फ्रायानो बुजिखायो थ' ओमफ्राय सानैसो बुजिफोरा बुंनो नागिरा आरो ना थ' बाय थ' स्पन्सारनि थाखायनो जादों जां होनना ब्रादारा बुंदो हा थ' ब्रादारनि चेनेलाव एक्सट्रा इउटुबार मोनसे गोदान खुलिदो बिथाङा थ' गासैबो सापर्ट खालामबानो जाबाय ब्र'खौ माने बिथाङा मोजाङै एक्सप्लेन खालामदो आरो ना गावनि चेनेलावनो थ' गासैबो सापर्ट खालामबानो जाबाय ब्र'खौ जल्दि जोङो आंनि माबानिफ्राय थांनानै आंनि जाय नायगासिनो लोगोफोर थ' नोंथांमोना प्लिज आंनि ब्रादारखौ नोंथांमोना सापर्ट खालामहोबाय जल्दि सिगांनि बायदि 100K ब्रादारनि चेनेलखौबो जल्दि के हा माने सहैहोथारा आरो ना थ' बे आंनि रिक्वेस्ट आरो ना लोगोफोर थ' गासिबो सापर्ट खालामहोबानो जाबाय दे थ' बेनोसै लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ ओमफ्राय मा बुंनोसै आरो ना थ' ब्लग लाबाया बहुत गोबाव जाबाय आंनिया माने आंहाबो बहुत प्रब्लेम दङ खोन्थानाया जायाखै आरो ना थ' लोगोफोर बाय दा बाय बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ' थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै